खुंगा 33थि कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान। मख'नो गोनांदि कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ थाइगेरगुरि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिनि गेजेरजों मेहेर गोनाङै खुंफुंनाय जादों। बिदिनो दिनै जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बाहागो लाफैदों। बेजों लोगोसेयैनो जर'खा आलासि हिसाबै 28 नं बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि आरो बिटिआरनि इएम उकिल मोसाहारि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। आरोबाव बे हाबाफारियावनो थांखि जानाय आलासि महरै जनता कलेजनि प्रिन्सिपाल बिथराय ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैयो। लोगोसेयैनो कुसुगाव ओनसोलनि गोबां गामि गोराजों लोगोसे रायजो राजाफोराबो मैखोमै बाहागो लायो। कुसुगाव दखरा बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मायाव आं नुजाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय जे बे ओनसोलनि जे रायजो राजा बिथांमोनहा गासिबो बे बोसोरसालिया जथुम्मायावहाय गाजा गोमजायै आरो गावसिनि मेंनाय आरो बानाय गैयाजासे बाहागो लानायखौ आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि जथुम्मानि गेजेरजों जे माखासे जे डिस्ट्रिक्ट एबसुनि आरो सेन्ट्रेल एबसुनि जे आफादगिरि बिथांमोनहा जे फरायसाफोरखौ जे माबायदि सोलोंथाइ लानायाव माबायदि आवगायनांगौ आरो दा बिगियाननि जे बे मुगायावहाय बिगियाना गोबां दावगानो हाबाय बे बाथ्राखौ फोरमायलांदों आरो गथ'फोरखौ खौसेयैनो बे बाथ्राखौ खोनासंहोदों आरो बेफोर नुथायखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बे ओनसोला जोबोर गोग्लैसोनाय दा बेनि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गावसोरनि मावथांखि बायदियै बेयावहाय माखासे गुन गोनां सोलोंथाइखौ थाबैनो माने खरै बेयावहाय खालामफैयोब्ला मोजां जायो आरो बिनि थाखाय जे गारजेनफोरखौ जे मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि बे हाबाफारिखौ गारजेनफोरखौ लानानैबो थाबैहाय माने सांग्रांथि मेलखौ खालामो अब्ला माने गथ'फोरनियाव मोनसे गियान हाबगोन जे जोङो सोलोंथाइनि फारसे माबायदि गोग्लैसोनाय आरो माबायदि दावगानांगौ बेफोर गियानखौ गथ'फोरनो बेफोर गियानखौ सोना होनांगौ होननानै आं सानो। सासे जाफुंसार सोलोंथाइ लानो थाखाय गिबियावनो बे गथ'आ गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्राखौ मिथिनांगोन आरो गथ'आ मिथिनायजों लोगोसे गथ'नो जे गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जेबायदि हेफाजाब होनांगौ बेखौ बिमा बिफाया होनांगोन। बेजों लोगोसे रांखान्थिनि आंखाल जायोबा जायगानि एबा खाथिनि मानसियाबो हेफाजाब होनांगोन। बेजों आरोबाव सासे गथ'आ माबायदि गुन गोनां सोलोंथाइ लायोब्ला गावनि जिउआवहाय जाफुंसारनो हागोन बे बाथ्राखौ गथ'नो थोजासे गियानखौ होनो नांगोन होननानै आं सानो। नंगौ थारैनो कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि जे बोसोरसालिया जथुम्मा दिनै गेवलां मेल दा बेयाव गोबां हाबाफारि लानानै बिथांमोनहा जथुम्मानि गेजेरजों थांखि बिथांखि आजावनानै लादों। दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव आङो रायजो राजा बिथांखौ खावलायदों दिनै जिहेतुके बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा दिनै फरेस्ट राइट एक्ट 2006 बेखौ लानानै जोंनि रिजार्भ ओनसोलाव माने गोबांथार रायजो राजाफ्रा रायजो जानानै दं आरो बेवहाय मोननै केटेगरिनि हा थायो। मोनसेया जाहैबाय फरेस्टजों रिकगनाइज होजानाय हा बे हा हुफ्रा अलरेडि डाक नाम्बार गासिबो थाजोबो जुबानबन्दी थायो आरो मोनसेया जाहैबाय जायफ्रा सिक्रिटि मोनाखै बे सिक्रिटि मोननाय माखासे गामिफोर दङ दा बै गामिफोरखौ फरेस्ट राइट एबा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 खौ दहाय होनानै जिहेतुके दा हा पाट्टा होनो थाखाय माखासे गोबां हाबाफारि आजावनानै लादों। जों नुदों हा मेला एबा भुमि मेलाबो जादों बेनि गेजेरजों हा पाट्टा होनो नागिरदों। दा बेनिखायनो एफआरसि कमिटि बाव दङ फरेस्ट राइट कमिटि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि थाखाय खामानि मावदों। पार्टियाथ' मावखादोंआनोसै दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आङो बिथांमोनखौ खावलायदों बे हाबाफारियाव जाहाथे रावबो लेहेमिया खालाया बयबो जाहाथे गोसो गुदुङै बयबो दावगानानै फैनांगौ खारन हाखौ लानानैनो मोनसे हारिया थांनानै थायो। हा नङाबा जोंहा जेबो गैया आरो हाखौ लानानैनो जोङो बै समनि जे जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन उदयाचल लानानै दिनैसिमहालागै
बड'लेण्ड जे दाबिनाय उदयाचल जे दाबिनाय बे जाबाय जोंनि हाखौनो लानानै जों दाबिदों बेनिखायनो संकसनिफ्राय लानानै सुदियासिमहालागै ओरै साहा फारसे जेसेबां फरेस्ट ओनसोल दङ बेवहाय रायजो जाबोनाय साफ्रोमबो मानसिफ्रा जाहाथे हा गैयाबालानो थानाङा बिनि थाखाय दिनै सरकारा मोनसे मोजां हाबाफारि लादों गोनांथि हाबाफारि लादों बेनिखायनो आङो दिनै गेवलां मेलनि गेजेरजों खावलायदों जेबाव बयबो जाहाथे दावखोबोयो कोनो मानसिनि हा हुआ जाहाथे ओरैनो थालाङा आरो बेजों लोगोसे दिनै जोंनो नांगौ सोलोंथाइनि मोनसे जांख्रिखांनाय जे दिनै सोलोंथाइ होननानै बुङोब्ला नंगौ दिनैनि मुगायाव एसे जोंनि बर' मानसिफ्राबो दावखोबोबाय नाथाय जों जुदि गुबुन हारि एबा दानि जुगजों जुदि बेखौ कम्पेयार खालामनानै नायोबा बेबो थोजासे नङा दा बेनिखायनो फैबावनांगोन देग्लायथ' मोजां जों बुंनांगोन जेराव माने APSC गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवहाय बर' मानसिफ्रा सा 14 बिथांमोना मोननो हादों लोगोसे मेडिकेलाव 44 सा मोननो हादों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना गुबुन गुबुन समाव जों नुयोमोन सासेखौनो जों मोननो हाया बे जाबाय मोनसे सोलोंथाइनि जांख्रिथायनि गेजेरजों जोंनि जाय बिथांमोना दिनै फरायबोगासिनो दङ बिथांमोननि मोनसे नाजानाय दा बेनिखायनो जों जेरै बिथिंबो सांग्रां जानांगोन आरो BTR सरकारा BTR गभर्नमेन्टआ जे खामानिफोरखौ मावनो लादों बयबो रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै हेफाजाब होनांगोन सरकारनो नांगौ रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो रायजो राजाफोरनो नांगौ सरकारनि हेफाजाब दा बेनिखायनो रायजो राजाफोरल' नङा जोंनि बर'नि जेसेबां दल संगठनफोर दङ आङो दिनै खावलायनो सानदों बयबो फै जोंनो कनस्ट्राक्टिभ मोनसे साजेसन हो डिस्ट्राक्टिभ नङा मोनसे जाथिया जौगानोबा डिस्ट्राक्टिभजों मालाबाबो जौगानो हाया मोनसे सोरजिलु बिबुंथिनि गेजेरजों सोरजिलु मोनसे सोंखारिनायनि गेजेरजोंसो जोङो दावखोनो हायो बेनिखायनो जों जेखि बाथ्रा बुङा पजिटिभ जानांगौ नेगेटिभबाबो बे मालाबाबो जाया दा बेनिखायनो बयखौबो खावलायगोन जे नैबे समा जोङो एना एनिनि जानाय सम नङा खारन जोङो जाथिया गोजौ फारसे थांनो बिराद सम लाबावगोन दा बेनिखायनो बेखिनि समाव जोङो खौसे थांथारनांगोन दा आं बेखौनो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरफोरजोंबो आं बेखौनो खावलायनो सानदों फै जों बयबो आगानजों आगान मोनसे थाबायलांनानै बर' हारिखौ गेरेमसा जोङो महर होनि आरो खौसेनो हाबा मावलांनि गामिया समस्या दङ समस्या गैया नङा बे थाइगिरगुरि महेन्द्रपुर गामिल' नङा जोंनि रिजार्भ ओनसोलाव जोबोरैनो माने गोबां समस्याफोर दङ मानो होननानै बुङोबा बे कुसिगाव दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो मोनथाम टार्मनि सासे आफादगिरिमोन बै समाव जों बेरायनानै बे बिथिंखौ नायजोबदों दा बेनिखायनो जोङो बेफोरखौ मावफुंनोब्ला जोङो गोबां माखासे सरकारनि बिथिंनिफ्रायबो जोङो नोजोर होनायखौ नांगोन दा बेनिखायनो आं सासे MLA जानानै आङो दिनै आसाम सरकारनिफ्राय जेखिनि जोंनो मावनो थाखाय सुबिदाखौ मोनगोन निश्चय बे ओनसोलजों लोगोसे सारा बे 28 नम्बर समितिनि थाखाय आं खामानि मावगोन आरो लोगोसे जोंनि BTR सरकाराबो गासैबो बिथिङै खामानि मावनो थाखाय दिनै साखाफारा जिहेतुके जादों निश्चय बे ओनसोलाबो जौगागोन होननानै बिश्वास दङ आरो जोङो गासैबो ओनसोलखौ समानै लांनो थाखाय जों नाजागोन